Sorgheri Award for Best Singer Female. रुंसारि पुर्णिमा सर्गेयारि बिथांजोनि जोनोमा आथिखालनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय दलाजानि गामियाव 1970 इं मायथाइयाव जादोंमोन। बिथांजोआ सासे रेडिअ' आर्टिस्टमोन। हिमालय हाजो आफांनि बोरसि दैमा सेरफांनि मेथाइआ दिनैसिमबो मुंदांखा आरो रेडिअ'नि गेजेरजों दासिमबो फोसावजाबाय थायो। बिथांजोआ थुंग्रि, गुमुर, अन्नायनि रादाय बायदि अडिअ' केसेट आरो सावथुनावबो मेथाइ रोजाबदोंमोन। बिथांजोआ थांनाय 2006 इं मायथाइयाव अबथिरायै बे बुहुमनिफ्राय जोंखौ नागारनानै थाङो। The nominees are and to give award the award. Serza Thomas, Nasanila, Elisa, Getasri, Elisa, Serzagan, Elisa, Getasri. Khulumbai, Gajan Manabili. The best female singer award goes to Purnima Busumutari. For feature film San Bolauri. Congratulations. Battery silo karena itu jauh deh, ini battery lo harusnya, apni hari ya taruh di dalam, itu adaptor lo aja, battery ni area ni